खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारी दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। धेमाजि जिल्ला इउबिपिअनि गोदानै बिबान मोननाय दैदेनगिरिफ्रा दिनै समायखिरा लाबाय। सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 18थि बोसोरारि जथुम्माया जागायजेनबाय। 64 BNSSP रङिया रैखाथि हानजाया बेरेमोदै फिसिनायनि फोरोंथाय होदों। धर्मलोचन चौफा बिजाब बेखेवनाय मेल मुंदांखा सुबुंफोरखौ मान बावनाय सानथामनि थाखाय सामखां सनापुराव खुंजानाय बोखावजायै लखिमपुर जिल्ला ब्रह्म धर्म समितिनि सनाथि मायथाइ फालिथायखौ फोजोबबाय। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। दिनै धेमाजि जिल्लानि सिमेन्टसाफुरियाव थानाय धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि गाहाय मावखुलियाव समायखिरा लानाय मेल जानानै थाङो। बे हाबाफारियावनो गोदानै बिबान मोननाय दैदेनगिरिफ्रा समायखिरा लायो। मख'जाथावदि धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि गोदान मावफुं आफादखौ थांनाय 2023 मायथाइनि 16 आरो 17 डिसेम्बर खालाराव मिंमां नोलोबारियाव खुंफुंजानाय 5थि 2 बोसोरारि जथुम्मायाव दाफुंनानै लानाय जादोंमोन। गोदान आफादगिरि महरै मुस्रि रातिराम बसुमतारी आरो गाहाय नेहाथारि महरै मुस्रि अशोक दैमारिनो बिबान होनाय जादोंमोन। दिनै बे गोदान मावफुं आफादा समायखिरा लानाय जाबाय। बे समायखिरा लानाय हाबाफारियाव बाहागो लादों मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारीया। सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 18थि बोसोरारि जथुम्माखौ 6 जानुवारिनि सनिबारनिफ्राय साननैनि हाबाफारिजों साउदुरपिटानि खौसेथि फोथाराव मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनाय जादों। गिबि साननि 10 रिंगायाव सालबारि पियाबनि TCLCCनि मासिगिरि बिनोद मुसाहारिया जथुम्मानि गाहाय लांगोना बेखेवनानै साननैनि मेहेरगोनां हाबाफारिनि जथुम्माखौ बेखेवजेनो। बे जथुम्माखौ बेखेवनानै होनाय बिबुंथियाव बिनोद मुसाहारिया बुङोदि बर' थुनलाइ आफादा मोनसे गोहोगोरा माहारियारि आफाद। बर' माहारिनि राव थुनलाइ हारिमुखौ गोजौ फारसे लांनायनि बिथिङाव बर' थुनलाइ आफादा गोबाव समनिफ्रायनो जुजिगासिनो दङ। समाजारि बिथिङावबो समान समान आफादनि थाखाय खामानि मावगासिनो दङ। बर' बिजोंनि सोलायनायाव सिगांग्रो बाहागो लागासिनो बर' थुनलाइ आफादा। बेनि उनावनो साइनासालि बेखेवो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि उमेश दैमारिया। बिफां फुलि गायो सालबारि रेन्जनि रेन्जार बाबुल ब्रह्मआ। जौस्रां थान्दै नब्लां जामुंसालि थान्दै बादा मावसोम बादा सावस्रि बादाखौ बेखेवो फारियै साउदुरपिटा गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि सुबल गयारी, एबसुनि बारग' नेता राजु बसुमतारी, बरपेना PhDCनि मासिगिरि बाबुल बसुमतारी, आजरा मोननाय फोरोंगिरि बिमल नार्जारी, रामसारथारि PhDCनि मासिगिरि बिश्राम बसुमतारी आरो जथुम्मानि पान्जाय आफादनि मासिगिरि जमिदार गयारिया। मोनाबिलिनि 5 रिंगायाव सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डम्बरुधर बसुमतारीनि आफाद दैदेननायाव खुंफुंनाय थान्दै मेलखौ बेखेवो बर' थुनलाइ आफादनि मावफुं सोद्रोमा राजेन्द्र बसुमतारीया। मोनायाव हारिमुआरि हाबाफारिबो खुंफुंनाय जायो। भारत भुटान सिमना साखाथिनि लाइमोनफोरखौ थांनानै थानायनि राहा खालामनानै होनाय थांखिजों 64 BNSSP रङिया रैखाथि हानजाया बेरेमोदै फिसिनायनि फोरोंथाय होदों। तामुलपुर खादी ग्राम बिद्यालय कुमारी खातानि मददजों 10 साननि फोरोंथाय होनायजों तामुलपुर जिल्ला भारत भुटान सिमना साखाथिनि लाइमोनफोरखौ बेरेमोदै फिसिनायनि फोरोंथाय होदों। मोनसे हाबाफारिनि गेजेरजों 64 BNSSP रङियानि कमान्डिं अफिसार रन्जन कुमार सिंह, डिपुटि कमान्डेन्ट प्रशान्त गौतम, तामुलपुर आन्चलिक ग्रामदान संघनि आफादगिरि जतिन सरकार बिथांमोननि नुजाथिनायाव बेरेमोदै फिसिनाय फोरोंथाय होनायखौ बेखेवनानै होयो। SSP रौनिया हानजाया सिभिक एक्शन प्रग्रामनि गेजेरजों गामियारि ओनसोलनि लाइमोनफोरखौ थुलुंगाखां आरो आखा-फाखा खालामनो बेरेमोदै फिसिनायनि फोरोंथाय होनाय, जि सुनाय, कम्पिउटार, अमा फिसिनाय, दाउ फिसिनाय बायदि बायदि फोरोंथाय होनाय हाबाफारिखौ लाबोबाय थानायखौ नुनो मोन्दों। बोखावजायै लखिमपुर जिल्ला ब्रह्म धर्म समिति संसदनि गाहाय फोसावनायाव लीलाकान्त ब्रह्मआ दिनै फुंनि 6 रिंगायाव आघोन जयगखौ सावदों। बोखावजायै लखिमपुर जिल्ला ब्रह्म धर्म आफादनि आफादगिरि चन्द्रमोहन मुसाहारिया फुंनि 7 रिंगायाव फिरफिलाखौ बिरहोयो। बोखावजायै लखिमपुर जिल्ला ब्रह्म धर्म आफादनि लेङाइ आफादगिरि अबिनाश ब्रह्मआ गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि सावगारियाव फुंनि 7:30 रिंगायाव बिबार बावनाय हाबाफारिखौ बेखेवनानै होयो।
दिनैनि रादाबा एसेनोसै गोजोन्थों।